हाय लोगोफोर नैबे बिथांजों लोगोसे आंनि भिडिअखौबो नोंथांमोननिसिम बरायनाय बावहरनाय थालायबाय आरोना नै बिथाङा जा बाथोन देगासिनो बिथांखौ लगायबाय आं हास्लाबथाराना बिबायदि हेल्प होलायनांगौब्रा हेल्प होलायबासो अननाया बारा जायोनो मिथिदो बेबायदि हेल्प होलायनांगौ आंथ' गावखौ हेल्प खालामो दा ओंखायनो नोंबो खालामनांगौ आरो मिन्थिनांगौ आरो फुङाव सिखारनानै आयु हाबाब खामानि मावफाबावनांगौसोमोन आं नोंखौ इखिनिखौ मावनो होबावाखैसो ओमफ्राय बाथोनखौ देबाय ओमफ्राय मा ओंख्रि संदों आं देखायसैलाय सना होलै ओंख्रिखौ देखायनि आङो एकदमबारे आलाय सिलाय जाजोबदों नै गाइखेरा फानहरजोब्बाय आं दिनै एकदमबारे ओंखायनो इयाव नाजों मा मैगं होनोमोनलाय इखो दाउस्रि आथिं बेजों संबाय दैसब गोथाव मोनथारो आरो आङो ओंखायनो बेयाव मैया हरनि आलु मानामुनि दङ बेनिफ्राय इखो दा फुदुंनोसै आरो ओमफ्राय दा नैबे बाथोन जाबाथाय जासिगोन आरो नैबे बिथाङा देगासिनो ओमफ्राय जाखांनानै आयौ नैबे बिथांजोखौबो स्कुलाव दोनहैनो रेडि खालामनांसिगौ आयौ भिडिअ खालामनानै ओमफ्राय माथो जाखो ओइ माथो जाखो ओमफ्राय दा जानानै ओंखारलायनोसै आरोना दोनना फैलायनोसै देनां देरबा जासिगोन नालाय मोजांथार नुदोब्रा आंनिखौ गस्ला स्कुलनि ड्रेस गाननाय दोनै आयौ ओमफ्राय खुगाया मा हं हं जामारो लाजिनायाव सना हामाथ' थांसै दा फिसाजो दोनना फैनानै आंहा दासो ओंखाम मोनजाबाय नै दहायनो ना ओंख्रियानो ना ओंख्रि बानलु बाथोन आलु जानोसै आरोना लोगोफोर दासो मोनजाबाय आंहा दहाय उखैयाखैमोन आरो ना गाइखेर साहा लोंनाय मा साहा लोंनाय ओमफ्राय दा जानोसै आरोना आं लोगोफोर गोथाव जादों ओंख्रिया आङो गोथाव जानाय नङा बायदिसो नंदोंमोन नोंना ओंख्रिया साइस जाखागौमोन आरो गोथाव जादों होनबाबो बरियानो एखेबारे हाबजेसो मोनलाय लांदों हाबजेसो जानो बोरैबा मोनग्रा जाबाय खांदो ओमफ्राय हालदैयाव दोनना लानो हाखाया बे थौआव दोननासो जाखायो आरो खस्थ' मोनो दाबा हाबसोसो मोनबावदो ओंखाम जाखांलायबाय दा जाखांनानै नै बेखौ फोनलायनोसै आं लोगोफोरनि बेखौ एसे ओरैनो आरो नै बिलाइखौ गांनै गांथामल' लाबाय आङो एल'भेरानो गैयाना एल'भेरा थाबा बिराद मोजां जागौमोन आरोना एल'भेराजों बिराद मोजां जायो लाबोनांसिगोन र' जोलैखौ फिसा जानो जा माबा खालामबाय थायो ओमफ्राय नै जबाखौ बिदियाबो जायो होननायखाय आं बेखौनो एसे लाबाय आरो ओमफ्राय मोजां मोनदों एसे खानायखौ एसे गगानाय मोन्दों आरो बेनि थाखायनो आं लगायबाय थानो नागिरदों न'आवनो थाखानायलाय आरोना लगायना लानोसै ओमफ्राय दा लानोसै स्कुलाव थांनोबो फिसाजोखौ लायनोबो जाखासिगोन नालाय दा फोनना लानोसै नै न'आवनो दंखायो नालाय लोगोफोर न'आव थाबाथाय गोसो बायदि ओमफ्राय मालायनावसो आंखौ मिथियाखैमोन आरोना दाखालिबावो बिराद बारनानै ओरैनो सिरि गारजोबलांदो आरो ओरैबायदि होमबाबो बै मोनसे एसे मोजांसिन खोमानो आरो गुवार स्टाइला बे थख्रबनायखौ एसे माबा खम मोनदों आं फिस्लाखौ ओमफ्राय बैनिया एसे बांसिन आरो ओमफ्राय दा फोननायसै आरोना आं लोगोफोर माथो खालामना थानो ना ओमफ्राय नै बिनि बिलाइखौ आं मोननै मोनथामल' लाबाय आरोना नै बियो मा होनो बिबार गुवारनिसो आरोना इ बिलाइआ बेखौ लाबाय आङो बियो बांसिन फिस्ला जायो आरो एसे गोरासिन जायो बेखौ देनोसै फोननायसै आरोना लोगोफोर रेडि खालामबाय आरो नै फाइनालि मेचिनाव बेर लगायनानैसै आरोना बिदि लगायनाय मोनबाथाय माने बाया आरो ओमफ्रायो बेयो आखाइजों सेफ्लेनांगौबासो बायो आरोना ओमफ्राय दा दङ नालाय ओमफ्राय दा बेर लगायनोसै आरोना लोगोफोरनि जि आवाजखा आरो ओरैबायदि आवाज ओमफ्राय दा नायनोसै फाइनालि र' जाखाबाय बे बिबार गोजालाय आरोना आव सेट औ नै लोगोफोर जाबाय आरोना स्टाइला होमबाबो बैनिया एसे गोजासिन जायो नामाथाय आरो इयाव बिलाइबो एसे होबायना आङो नै बिलाइबो होनायनि थाखाय जाबाय ओमफ्राय दा फाइनालि फोननोसै आरोना आङो एसे समाय होनोसै आरोना समाय होनोसै खानायखौबो देलाय होनोसै नङाबालाय बोरैथोना लोगोफोर फैलायनानै दुगैखांनानै नै खर'आव फोननानै एसे मोजां मोनदों
कन्डिसनखौ एसे मोजांखौनो मोनदों फिसायानो जादों खानाया ओमफ्राय दा फिसाजो लायनो ओंखारलायबाय आरोना रेडि जालायबाय नै एसे मोदोम हामनायनि साइकेल सालायना थांसै आरो आं दिनै बाइकजों थांला बिथांखौ एसे फटक मारिनो होनि र' हरनि ओंखाम जालायनोसै नै खुरलायबाय आंहा एकदमबारे जि गोथावनो लोगोफोर ना बाथोन दुन्दिया पियास बानलु ओरैबायदि लगायदो नै बुरजायखाय बिराद गोथाव जायो आरोना बिदियानो ओमफ्राय इयाव दालि संदोंमोन आङो नै दालि संदों संख्रिया मोजां नाङाखै नै बेखौ साखिनो होदों नै बिथांखौ मा जाखो मा दुलाबाथा दं जानाव गाबोननि दुलाबाथा ओंख्रि संदो दुलाबाथा ओंख्रि संदो थगायनांदों दे जोंहा दुलाबाथा ओंख्रि संदों होमबा ना दुलाबाथा ओंख्रि संदो जोंहा आलुजो दुलाबाथा संदो गोथाव जागोन ना आलुजों दुलाबाथा जि गोथाव जानोसै ओमफ्राय दा फाइनालि रेडि जालायबाय जालायनोसै ओमफ्राय जाखांनानै ओमफ्राय खिनियावनो दोनथ'लायनोसै आरोना लोगोफोर नेक्स्ट भिडिअ लोगो मोनलायसिगोन बाय बाय